Không bây giờ không nạt gì lấy bột chai nhớ. Ai à bởi vì mới là cái điểm. À đây nạt xem mi lâu này này. Tôi thảo. Shooting kalamna dengan tim song ni jengha tim song. Muhurut kalamna gedeng. Anh kêu là kiếm được vậy, đừng nhiều. Có tao sẽ đâu shooting à? Shooting. Ada sosial yang bayang. Artis mila tar boyबो चिरांनि टीम सं जोंहा गासिबो लेजेन्डफोरबो दं गासिबो दंजोबो सारबो फैदों जा मुहुरत दङ हाजोआव अयथासार मिंबाय सयसिगा खोनानै नै जोंना गथ'फ्रा उन्दैफ्रा निल साइज नुथारदोंहाय नोंसोरखौ गाखोबोनो हाला खारबा आब'आ साथा फुवारलायनो नागिरबाय थिगैनो जादों आब'नानो रावजोंबो हाला नै आब'आ मालाय साथा हारसिं एब्रेनांसिगोन अबाव मोनबोखो बिबारखौ अन्थाबाथ' बिबार खाबोनो थिनजानानै अबाव मोनबोखो होनदां लामायाव जि साइस नुखादों आयु गुफुर गाननानै मालाय हाजोआव बिबारखौ मोनसे लाबोदों आब'आसो इउनिक नै हारसिं साथा मालाय दा खाखुमानांसिगोन जोंहा आब'जों सफैबाय ओरैजाय लाजोबनांगौ जोंना नै मुहुर जानो थांगासिनो टीम संनि सान्दुंजोंनो जेबो नुलायलायबावाहाय अने गारिया औ जेबो सिनाया खावख्लां खर'ल' नुदोलायनो ससेसो खर'खौ दानस'जोबदोलायनो नुयो जों केमेराया बिसोरजों शुटिं खालामबाथाय देन्जार मिनिखानांगौसो बा फारौ जरा मासेल' उरायनायनि नेक्स्ट बोसोरावसो मासे फिनबावनांसिगोन जोङो नेक्स्ट बोसोराव होनानै मिलायनोसै दिनैनि बे गोथार सानाव हेल' आं नागिरनि हा बक्सा बेले मोनसे ओमफ्राय कल्पना फैबाय कल्पना दं कल्पना हेलो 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 ayo sundur ओंखारदों मालायसो सानैखौबो आरो आपेल जाबाथाय थांजोबखोथाय माबा मोना बेलाय मोना सोरनाबा हरजादों मनाया बाजार खालाम थांदों मनाया बाजार खालाम थांदों फिथाइया हनै हाखाङाखै खुलुमबाय दिनैनि बे गोथार सानाव मुहुरत समाव जोंजों लेंहरजानाय मानगोनां एपि सार जयन्त सारजों लोगोसे बिनि आंगो बिसि निजोरा मेदाम आरो जोंनि बर'नि देंखोनि रानि आब' सुलेखा बसुमतारीजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो बिदेशि फिसानि जुनियर आरो सिनियर आर्टिस्ट लोगोफोर दिनैनि बे समाव जोङो जोबोर खुसि मानोना जोङो बेखौ बहुत गोबाव समनिफ्रायनो टिभि सं हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टआ मोसाबोदों आरो दिनै जोङो बेखौ मिउजिक भिडिअ'आव जोङो मोगथां महराव होनो हासिगोन दा बिथां मानगोनां
जोंहा एमपि सार बिथांनि अननायाव दिनै जाफुंसिगोन दा बिनि सिगां आङो आलासि सिनायथि हाबाफारि लादों दा गिबियावनो जोंनि मान गोनां एमपि जयन्त सार बिथांखौ आङो जोंनि सिडिसि फिसानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो बेजोंनो फैफानाय बिनि आंगो बिसि निजिरा बसुमतारी मेदामखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनि बर'नि मुंदांखा देंखोनि रानि आब' सुलेखा बसुमतारी बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खमानि हो आरो जोंनि बड' फिल्माव माने फिसार फिल्माव गोदोनि फार्स्ट जिथु मावजेननाय एक्टर महरै जोंनिनो मान गोनां आदै अमर नार्जारिखौबो आङो सिनायथि होनो गांसे आर'नाइजों गुरै खावलायबाय आङो नैबे जोंनि सिडिसि बिसानि आलासि जोंनि मान होनो गोनां एमपि सार जयन्त सारखौ आङो जोंनि बे मुहुरत समाव फंनैसोबाबो बुंनानै जोंनि बे मुहुरतखौ बेखेवनो थाखाय आङो गुरै खावलायबाय सार थिं सं बेनि मोनसे मुहुरत एबा आखरा खुलिनायखौनो होनजाबाय बर'आव बिनि दिनैनि नैबे समाव आङो नुजाफैनाय जोंनिनो गागि देंखोगिरि आब' सुलेखा बसुमतारी बेयावनो दङ जोंहा मोनसे समाव 70s 80sनि बाथ्रा जि समाव डिसजों मोनसे रेकर्डिं बेयाव मेथाइ जोंहा दंमोन आरो बे मोनसे दा सारखौ आङो मुहुरतखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम दा सारमोनाबो एसे क्लिप दङ बेखौ लानानै हगारसै दसे थाथ'ल' सार दसे बिदिबा जोंना हाबाफारिया जोब्बाय बेनिफ्राय जोङो शुटिंखौ स्टार्ट खालामसै सारा दिनै बेसेबांबा गोबाव नेनांबाय थेवबोदि जोंखौ जोंनि हाबाफारिखौ साक्सेस खालामबाय सारनिसिम आरोबाव आङो सिडिसि बिसानि आफादगिरि जानानै खनसेबाव सारखौ आङो गोजोननाय बावहरबाय गासिबो एसे बेग जालाय ओरैनिया Ôi, sao đó nhỉ? Hello. Nura pas khadde. Roll. And 1, 2, 3. Got it. Baru saja nih, apa kami sudah berbaju fitur aja. Kami sudah berbaju fitur. Aku pun nunggu jaga nih. Sarkono सबसे सबसे नुबाय. Ada pas. Nem casting ko para speed henali.
फोरमायनायावसो दे बाथोन बबे बाथोन नैबे ओंखाम बिराद ओंखाम नारजि ओंख्रिलायबाव जायो आबै बे मिलायना फैदो आगै नारजि मिलौलायनाय मा मोनजाखो थास' बिथराय अमा बेदर ओमफ्राय मान्दे भाजा गोथाव जानो जायाखै गोथाव जादों बहुत बरिया दे गोथाव जादों आदा खस्थ' मस्थ' जासाबदो उफाय गैला माथो खालामबावनो गोथाव नामा ओंख्रिफ्रा जेनेबा मोजां दा जासाबदो र' आंबो जायाखै दाजाग्रोखा ओमफ्राय मा गोथाव दा ओंख्रिफ्रा ना थावथ्रा हिट दा हटेल नामा बैराथि बयबो लाय खमाव मोनगोन बैराथि हटेल बियो सापागुरियाव गोदान हटेल बैराथि फैनाय बाव सुटिंआ जादो बयबो खमाव मोनो